गाइसमोन नै प्रग्राम दङ ओंखारलायबाय थांनो थ' नायलांबाय थादों नोंथांमोना दिनै भिडिअखौ माबायदि जायो नै जाहा सासे दख'ना गाननानै ओंखारना थाबाय थांसै आरोना जों दायो नायलांबाय थादों नोंथांमोना साननिमान प्रग्राम दङ आरोना दायो जों थांसै गोजानावसो गेटसिमानियाव जागोन आरोना नायलांबाय थादों थांबाय थानोसै नोंनो गासैबो जाफुंसार होगोन बेखौ आसा लाखिनानै आरो फोथायनानै आरोबाव बे न'खौ दिनैनि बे सिबिजेननायनिफ्राय जागायजेनबायनि फिथा हास'सिगोन आरो अपेनिं खालामसिगोन जिसुनि मुङै बिदाय जाबाय आमेन अब्ला बे फिथाखौ हास'नाय जाबाय अब्ला जों बयबो लोगोसे हाबनि श्री गजेन्द्र दैमारि बारबुगुमगिरि गेटसेमानि बाप्टिस्ट गिर्जा बे बावैसो सिगां जोंहा बे हाबाफारिया जानानै थांबाय अब्ला दिनैनि एट प्रेजेन्ट नै दायो जागोन बे हाबाफारिखौहाय फरायना होनि इंराजि 28 सेप्तेम्बर 2024 शनिबार मोनाबिलि समा
बे प्रग्राम जोबनानै गासिबो डाइनिंआवनो ओंखाम जानो हाबजोब्बाय आरो ना प्रग्राम जोबखांना ओंखाम जाबाय ओंखाम जाखांना न'थिं आवगायलांजोबसिगोन गासिबो थ' भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबसै आरोना लोगोफोर थ' गुड नाइट